अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे आरोबाव गोदान कमेन्ट भिडिअआव साफ्रोम नायगिरिफोरखौ आङो वेलकाम खालामनानै लानाय जागोबाय। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर माथो खालामबावनो तो आंनियावहाय गोबांथार बेबायदिनो कमेन्ट्सफोर दिनै सफैनानै दङ। बिथांमोना गावसोरनि कमेन्टनि गेजेरजों गावसोरनि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबो फंबाय, भिडिअ लाबो आदा, भिडिअ लाबो सार होननानै आंखौ रिक्वेस्ट खालामहरबाय थायो। तो बिथांमोननि रिक्वेस्ट खालामहरनाय बायदि आरोबाव दिनैबो आं मोनसे कमेन्ट भिडिअ लानानै फैबावलायबाय। तो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो बिथांमोननि कमेन्टजोंनो माबा मोनसे खोनानो मोनैखौ खोनानो मोनगोन, सोलोंनो मोनैखौ सोलोंनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथिहरबाय आरोखि। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फैदो सोर बिथाङा आंनो बे कमेन्टखौ हरदों आरो मा रोखोम लिरनानै हरदों आं नोंथांमोननो गिबियावनो फरायनानै खोनासंहोग्रोनो सानबाय। तो जाय बिथाङा आंनो कमेन्टखौ हरदों मोनसे कमेन्टआवनो मोनथाम मोनब्रै कुइसन आंनाव सोंहरदों मोनसे कमेन्टनि गेजेरजोंनो आरो बिथांनि नामखौ आङो बारा मोजां मिथिनो बुजिनो हायाखै आरो बिथांनि कमेन्टआव सोंहरनाय बायदि गोबां मानसिफ्रा दिनै बेखौ सोङोखाय आङो बिथांनि कमेन्टनि सायाव बे भिडिअखौ लानानै फैबाय आरोखि। तो बिथांनि नामखौ आं बेबायदि लिरनाय मोनजादों ओरैबायदि खोनासंदो ए डाइरेक्ट इउजार्स JZ4DP बेबायदिसो लिरनाय मोनजादों आं बिथांनि नामखौ आं बुजिनो मोनाखै। तो बिथांनि नामखौ क्लियारै मिथिनाय मोनब्ला साबसिन जागौमोन आरोखि। अब्लाबो बिथांबादि कुइसन सोंहरग्राखाय आं बे कमेन्टनि सायाव भिडिअ लाबोबाय। तो बिथाङा ओरैबायदि आंनाव लिरहरदों फंबाय ख्रिस्टियाननि ओंथिया मा आरो ख्रिस्टियान धोरोमाव सोरखौ खुलुमो, ख्रिस्टियाननि गुबै मावनो गोनां खामानिया मा आरो गोथार बाइबेलखौ सोर लिरदोंमोन अन्नानै भिडिअ लाबो फंबाय। खोनाबायना? तो आसा खालामो जे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ साफ्रोमबो बिथां ए डाइरेक्ट इउजारनि कमेन्टखौ खोब गाहामथारैनो खोनाबाय। तो बिथाङा मोनसे कमेन्टनि गेजेरजोंनो 4 कुइसन्स आंनाव सोंहरदों आरोखि। तो विथ माय नलेज बिथांनि जे कुइसन आं बेखौ होनो सानबाय। तो बिथाङा गिबियावनो बेखौ सोंहरदोंना फंबाय ख्रिस्टियाननि ओंथिया मा होननानै बिथाङा आंनियाव सोंहरदों। दा आं बेखौनो आङो विथ माय नलेज आं एन्सार होनो सानबाय जे ख्रिस्टियान सोदोबा ग्रीक वार्डनिफ्राय फैनाय ख्रिस्टियानस बे सोदोबनिफ्राय ख्रिस्टियान दिनै बे जाफैदों आरोखि ग्रीक वार्डनिफ्राय फैनाय। ओमफ्राय दा बेनि मिनिंआनो जाहैबाय बे ख्रिस्टियाननि मिनिं ओंथियानो जाहैबाय फलोवार अफ जिसास क्राइस्ट। मिथिबायना? ख्रिस्टियाननि ओंथियानो जाहैबाय जाय मानसिया जिसु ख्रिस्टखौ फोथायो खुलुमो, बेनि थिननाय आदेश हुकुमफोरखौ मानियो, बेनि थिननाय बायदि थाबायो खालामो ना, बेनि नेम बायदि सोलियो बेबायदि व्यक्ति बेफोरखौनो ना बेफोरखौ लाजोबनानैनो ख्रिस्टियान दिनै जादों आरोखि। जायहा जिसु ख्रिस्टखौ खुलुमो बेनि थिननायखौ मानियो बेनो ख्रिस्टियान। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव मिथिनो हाबावदि ख्रिस्टियान माने मोनसे एन'इन्टेड वान होननानै लिरबावदों इंलिसाव एन'इन्टेड वान जायखौहाय ना गोदोनि समावहाय खर' सायाव जायखौ इसोरा सायख'बाय ना जायखौ इसोरा सायख'बाय बेनि सायावहाय थाव लुनानै मोदोमग्रा थाव दाम गोसा थाव बेनि खर'आव थाव लुनानै माने इसोरनाव फोथारोमोन, अभिषेक खालामोमोन, गथायोमोन दिनै बेफोरबायदि आरोखि। तो जोङो बेखौ मिथिनो हाबावो जे ख्रिस्टियाननि मिनिंआ जाहैबाय एन'इन्टेड वान आरो मोनसेया जाहैबाय फलोवार अफ जिसास क्राइस्ट जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा खुलुमग्रा बेनि सेलाफोर डेट मिन्स बेखौनो मिथिनाय जायो आरोखि। तो जोङो फैबावदिनि आरोबावहाय बे समावहाय नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनोसै। नाम्बार 2 कुइसनाव बिथाङा आंनाव सोंहरबावदों ख्रिस्टियान धोरोमाव सोरखौ खुलुमो? साफ्रोम मानसिफ्राथ' दिनै मिथिखागौ ख्रिस्टियान धोरोमाव सोरखौ खुलुमो, अब्लाबो आं बेयावहाय ना आङो मोनसे लिरनानै दोननायखाय आङो बेनि कुइसनखौहाय रिप्लाइ होनो सानबाय आंनि एन्सारजोंहाय। तो
ख्रिस्टियानफ्रा इसोर जिसुखौनो खुलुमो। बिथाङा आंनाव सोंहरदोंमोन ख्रिस्टियानफ्रा सोरखौ खुलुमो? तो आङो बुंबाय ख्रिस्टियानफ्रा बे इसोर जिसु ख्रिस्टखौनो खुलुमो। मा बे मोनथाम तत्वनि सायावहाय मा बियो? बिफा, बिसा, गोथार जिउ साथामजों सासे इसोर। बे मोनथाम तत्वखौ लानानैहाय दिनै बे इसोर जिसु ख्रिस्टखौ ख्रिस्टियानफ्रा दिनै खुलुमो। मिथिबायना? तो आसा खालामो नोंथांमोनाबो बे कुइसननि गेजेरजों माबा मोनसे जिनिसखौ मोनदांनो सोलोंनो हाबाय होननानै नायगिरि साफ्रोमखौ आं मिजिं थिहरबावदों आरोखि। तो आं बे समावहाय आरोबावहाय बिथांनि जे कमेन्ट नाम्बार 3 कमेन्टखौ आं फरायनानै खोनासंहोबावनि। बिथाङा आंनाव सोंहरबावदों नालाय, बिथां डाइरेक्ट इउजारा ख्रिस्टियानफोरनि गुबै मावनो गोनां खामानिया मा? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथांनि जेनाखि सोंनाय, आङो गोथार बाइबेलाव मा लिरदों मोनसे बाइबेल सिरि फरायनानै बिथांजों लोगोसे जेसेबांनाखि नायगिरिफोर दङ आं खोनासंहोनो सानबाय। तो बिथाङा सोंदों खनसेबाव ख्रिस्टियानफोरनि गुबै मावनो गोनां खामानिया मा? आं फरायनानै खोनासंहोनि बाइबेलनिफ्राय। बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 22 बालाबनि 36 आरो 37 सिरि। Gospel of Matthew chapter 22 verses 36 and 37। जेब्लानाखि जिसु ख्रिस्टआ बे संसाराव दंमोन, माखासे आयेन गुरुफ्रा जिसुनियाव सोंदोंमोन आरोखि ना। आयेन गुरुफोर, धोरोम बिजाब गोरोंफोर बिथांमोना सोंदों। जिसुनियाव सोंबाय, गुरु, आयेनफोरनि मादाव बबे हुकुमा देरसिन होननानै आयेन गुरुफ्रा जिसुनियाव सोंदों। That means जिसुखौहाय फेजेननो बालाजि फोनांनो थाखाय बिथांमोना बे कुइसनखौ खालामदोंमोन आरोखि। अब्ला जिसुआ बुंफिनबाय आरोखि ना। जिसुआ बुंफिनबाय, नोङो गावनि गासै गोर्बो, गासै जिउ, गासै गोसोजों गावनि फोरबो इसोरखौ अन। नै जिसु ख्रिस्टआ बेबायदि फिननाय होबाय जे ख्रिस्टियानफोरनि गुबै गोनां खामानियानो जाहैबाय मा होनना बुंदों? नोङो गावनि गासै गोर्बोजों, ओमफ्राय गासै जिउ आरो गासै गोसोजों गावनि फोरबो इसोरखौ अन होननानै जिसु ख्रिस्टआ बिथां आयेन गुरुफोरनो बे समाव फिननायखौ होदों। आरो बेनो ख्रिस्टियानफोरनि मावनो गोनां गिबिसिनथार देरसिनथार हुकुमा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, ओमफ्राय आरो दिनै बेल' नंबावा, आरो बिदिनो बेनि दालायफोर होनजायो गोबांथार बाइबेलावहाय ख्रिस्टियानफोरनि मावनो गोनां मिथिबाय दा डिउटिफोर, खामानिफोर दङ। जेरैबायदि ना माथाइनि जोबनाय सिरियावहाय ना, जोबथा बालामनि जोबथा सिरिफ्राव बेबायदि लिरनाय दङ, नोंसोर गासै बुहुमाव थांनानै सोरजिजानाय, इसोरजों सोरजिजानाय गासैनोबो थांनानै इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोन्थाहै। जायहा फोथायनानै बाप्तिस्मा होजागोन बिथांमोनानो बासायजानायखौ मोननो हागोन होननानै बेबायदि इसोरा हुकुम होबावदों। जिसु ख्रिस्टआ मा गासै बुहुमाव थांनानैनो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गोबांथार दिनै ख्रिस्टियानफोरनि गुबै मावनो गोनां खामानिफोर दिनै दं आरोखि बाइबेलाव, बे मोनसेल' नङा। तो अब्लाबो जिसु ख्रिस्टआ बेखौनो देरसिन हुकुम होननायखाय आं नोंथांमोननो बे बाइबेल सिरिखौ फरायनानै खोनासंहोबाय जे गासै गोर्बो, गासै जिउ, ओमफ्राय मा होनदों गासै गोसोजों गावनि फोरबो इसोरखौ अन। बेनो जाहैबाय ख्रिस्टियानफोरनि देरसिन मावनो गोनां बिबाना। तो दिनैनि मुगायाव जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफोर दङ, दुखुनांथाव बाथ्रा, जों दिनै जोंनि गोसो गोर्बो जिउजों ना गासै गोसोजों बे इसोरखौ जोङो सेबा खालामनो रोङाखै, अननो रोङाखै, खुलुमनो रोङाखै। दिनै बिदियावनो जोङो गोबांथार गाज्रिबो दिनै जों मुं सुजानो गोनां जायो माब्लाबा समाव, जाय बिथांमोना ख्रिस्टियान नङा बिथांमोनजों आरोखि। आरो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोबथा कुइसन दंबावो, बेखौ आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनोसै। बेबायदि कुइसन सोंहरबावदों बिथाङा, गोथार बाइबेलखौ सोर लिरदोंमोन? मिथिबायना? बेखौबो दिनै गोबांथार दिनै बिथां डाइरेक्ट इउजार बिथां सोंनाय बायदि गोबां मानसिफ्रा दिनै सोङो गोथार बाइबेलखौ सोर लिरदोंमोन? सोरबाबा बुङो गोथार बाइबेलखौ मानसिफ्रासो लिरदों, बेखौनो ख्रिस्टियानफ्रा फोथायो, खुलुमो होननानै बेबायदि बायदि गोबांथार मानसिफ्रा दिनै बुङो आरोखि। नंगौ, मानसियानो लिरदों, नाथाय मानसिया बे गोथार बाइबेलखौ
गाव हारसिं गोसो जानानै हेट आं बेबायदि लिरनोसैलै आं बेबायदि लिरनानै दोननोसै होननानै रावबो मानसिया लिराखै आरोखि ना बाइबेला दिनै जोंनो खोन्थायो जारिमिना दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो गोसो जानानै रावबो दिनै लिरनो हायाखै आरोखि थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोथार बाइबेलखौ लिरदोंमोन गासै 40 जन राइटारफ्रा बा लिरगिरिफ्रा गोथार बाइबेलखौ लिरदोंमोन दै आरो बे बाइबेलखौ लिरनायाव जारिमिना दिनै जोंनो मिथिहोयो मिथिबायना 1500-1600 माने बोसोर दिनै नांदों मिथिबायना 1500 years बा 1600 years बेफोरबायदि लिरदों जारिमिनाव बेबादि बोसोरफोर नांदों गोथार बाइबेलखौ रावबो गोसो जानानै लिराखै आरो बिथां 40 जन राइटारफ्रा बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव थानानै बाइबेलखौ लिरदोंनो सोरबाबा गावजों गाव सिनायलाया मिथिलाया अब्लाबो बाइबेलाव लिरनाय बाथ्राफ्रा बै रायथाइ लिरनायजों बा बै लिरगिरिफोरनि लिरनायजों गावजों गाव एगेन्स्ट बिदि जालायनाय बेबायदि गैया मानो बे इसोरासो मानसिनि गोसोआव थानानै गोथारजोंनि दुवारै मानसिनि जिउआव रायलायनानै बा सोरजोंबा नुजानानै रायलायथारनानैसो बे इसोरा बे बाइबेलखौ लिरहोदों आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नंगौ मानसियानो लिरदों नाथाय इसोरासो बिथांमोनजों रायज्लायनानै माब्लाबा सोरगोनिफ्राय खोथा आवाज ओंखारहोनानै माब्लाबा दर्शननि गेजेरजों माब्लाबा बायदि बायदिनि गेजेरजों बे इसोर जिसु ख्रिस्ट'आसो बे बाइबेलखौ मानसिखौ लिरहोदों बेबायदि लिरदो बा लिरनानै दोनदो होननानै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बाइबेलावहाय माखासे आं लिरदों माखासे फेमास बाइबेल लिरगिरिफोरखौहाय नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनो सानदों थ' बिथांमोनानो जाहैबाय जाय फेमास बाइबेल लिरगिरिफोर बा इसोरानो बिसोरखौ सायख'खादों आरोखि ना सायख'खादों बाइबेलखौ लिरनो थाखाय आं साथाम माखासे मानसिफोरनि नाम लानि दानियेल पेटर पाउल ज'ना आइजाया सल'मन आरो डेभिड मसे बिथांमोनानो फेमास बाइबेल लिरगिरिफोर बिथांमोनानो बाइबेलखौ लिरदों आरो गोबांथार नाम दंबावो दहाय आं गिबियावनो खोन्थाबाय 40 जन लिरगिरिफ्रा बाइबेलखौ दिनै लिरदों थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बिथां डाइरेक्ट इउजारनि कमेन्टनि गेजेरजों आसा खालामो जोङो दिनै मिथियैखौ मिथिनो मोनबाय खोनायैखौ खोनानो मोनबाय आरो खुब गाहामथारैनो बिथां इउजार आइडियाबो बुजिबाय गावनि सोंनायनि फिननायखौ मोनबाय होननानै आङो मिजिं थिहरनानै आरो बेजों लोगोसे नायगिरि साफ्रोमखौबो मोजांथार मिथिनायखौ मिथिनो मोनबाय होननानै मिजिं थिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय बा दिनैनि गुसुं कमेन्ट भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नायगिरि साफ्रोमखौ जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दं बा साबस्क्राइबार्सफोर दं नायगिरि बय गासैखौबो आरोखि ना इसोरा बोर होथोंसै आरो जोबनायाव बेखौनो रिकुवेस्ट खालामदों नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब बा बेल आइकनाव क्लिक खालामनानै लादो जेन' बिदिनो गोदान गोदान भिडिअ गोदान गोदान गस्पेल मेसेज मोनहैबाय थानो हानायफोरबायदि थ' हामबायसै गोजोन्थों खुलुमबाय